हेलो आंनि इउटुबार्स लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअआव नोंथाङा मिन्थिगोन जे नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ माब्रैहाय सिकिउर एन्ड सेफ लाखिनो हायो माने लाखिनांगौ। नोंथाङा सानना लानांगोन जे नोंथांनि चेनेला हेक जानो थांगासिनो दं, अब्ला बिनिफ्राय माब्रैहाय जोङो बेखौ जों सिगाङावनो एलार्ट जाग्रोनांगोन जे जोंनि चेनेला जाहाथे जेबो हेक जाया इन फिउचार। आरो गोबाङानो हेक जाखांनायनि उनावसो फस्थायो, साननानै लायो जे आंनि चेनेला माबोरै बिदि जाखो, मानो जाखो होननानै जोबोद टेनसन जायो। आरो इउटिउब चेनेला हेक जानायनि उनाव माबायदि टेनसन जायोना बेसो मिन्थिसिगौ आरोखि। बिनिखायनो जोङो फार्स्टनिफ्रायनो स्टार्टिंनिफ्रायनो इउटिउब चेनेलखौ सिकिउरै लाखिनांगौ। दा ओरैबायदि हेकार्स ओंखारदों, मोनसे टाइमाव बेलेग बेलेग गुबुन गुबुन सिस्टेमनि हेकार्स ओंखारदोंमोन, जेरैहाय मबाइल नाम्बार, OTP बायदि बायदि रोखोमनि माबा मोनसे जिमेइलाव लांनानै माबा मोनसे एप्लिकेसनखौ लगइन खालामनो होनाय मानाय, माने 2 स्टेप भेरिफिकेसनखौबो सेमफायो दा, ओरैबायदि माने डेन्जार सिस्टेमाव। स' इउटिउबा बेखौ साननानैनो, बेफोरखौ नुनानैनो गोबां इउटिउब चेनेला हेक जानायखौ नुनानै स' इउटिउबा जोंनो मोनसे गुगोल क्रमआव मोनसे सेटिं प्रभाइड खालामदों, जेरावनोखि जोङो बे सेटिंसखौ खालामनानै लाया बयबो, बाट जोंनो इउटिउबा गावनो बे प्रसेसखौ हरदों। जों दा बिनि थ्रुयै बे इउटिउब चेनेलखौ सिकिउर लाखिनांगोन। दा बोरै लाखिगोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांनोसै। सिगाङावनो आं नोंथांमोनखौ बुङो, जुदि नोंथाङा गोदान इउटिउबारब्ला फार्स्टआवनो डायरियाव नट खालामनानै दोनखा, बा दिमागाव नट खालामनानै दोन। दिमागाव नट खालामनानै दोनबा नोंथाङा बावगोन। दा डायरियाव लिरनानै दोन। नोंथाङा फार्स्टआवनो नोंथांनि इउटिउब चेनेलनि जिथु जिमेइल, बे जिमेइलखौ जेरावबो शेयार खालामनाङा। पासवर्डखौ नोंथाङा स्ट्रं केरेक्टार लागायनांगोन। बिनिफ्राय रिकभारि जिमेइल आरो मोनसे एक्सट्रा लागायदेरबावनांगोन। आरो 2 स्टेप भेरिफिकेसन लागायनांगोन। रिकभारि मबाइल नाम्बार लागायनांगोन। बेफोरखौ लागायसेयावबो हेक जाबावो चेनेला। मानि थाखाय हेक जायो मिथिगौ ना? नोंथांनि पारमिसननि थाखाय। नोंथाङा पारमिसन होनायनि थाखायसो हेक खालामो, ओरैनो डाइरेक्टलि हेक खालामा। आरो नोंथांखौ माबायदि पारमिसन लागोन हेकारफ्रासो मिन्थिसिगौ आरो बबे साइडआव लांनानै मा सिस्टेमाव माने नोंथांखौ, नोंथांनि माबाखौ लाजोबगोन, डाटाखौ। स' लोगोफोर, दा इउटिउबा ओरैबायदि मोनसे सिकिउरिटि प्रभाइड खालामदों, बे सिस्टेमेटिकआव नोंथाङा थायोब्ला, बे सेटिंसखौ नोंथाङा खालामनानै लायोब्ला रावबो हेकार्सआ हेक खालामनो हानाय नङा आरोखि इन फिउचार। जेब्लायबो नोंथाङा दिनै खालामगोन, गाबोन खालामगोन 2 स्टेप, सोरबा 2 स्टेप भेरिफिकेसनबो खालामनानै लायाखै, रिकभारि इमेल, फन नाम्बार बेफोरखौ खालामनानै लायाखै। आरो सोरबा गावनि इउटिउब चेनेलनि पासवर्ड जिमेइलखौनो गोसोआव गैबावा। बेफोरबायदिया उनाव चेनेला बायसान्स ग्र' जायोब्ला, जेब्ला फैसा रां खामायनायनि लाइनाव फैयोब्ला, अब्ला बिथांमोना प्रब्लेम मोनो। बिथांमोना माने प्रब्लेमाव गोलैयो जे इउटिउबाव पेमेन्ट मेथड बायदि बायदि रोखोमनि गोबां रोखोमनि खामानि मावलांनांगौ, नोंथांनि जिमेइलजों, नोंथांनि मबाइल नाम्बारजों, नोंथांनि गासैबो 2 स्टेप भेरिफिकेसन, बेफोरो गासैबो इउटिउब पेमेन्ट मोनजासिम खामानि होबाय थायो लोगोफोर, मिथिबाय ना? मानो होनबा नोंथाङा गुबुन मबाइलावबो लगइन खालामनो गोनां जाहैगोन, मालाबा लेपटप, डेस्कटपआवबो लगइन खालामनो गोनां जाहैगोन। जोबोद स्ट्रागल खालामनांगौ पेमेन्ट मोनजासिमाव, खिन्थु जोबोद सिम्पोल। रोङोब्ला, मिन्थियोब्ला, दानिफ्रायनो मिन्थिनानै लाखायोब्ला जेबो गोरा गैया आरोखि। स' जों बेफोरखौ सिगाङावनो साननानै लाखानाया मोजां। आरो दा टेक्न'लजि, गोबां रोखोमनि एप्लिकेशन्स दङ अनलाइनाव दा, जेरै AI नि बायदि बायदि फेक एप्लिकेशन्स दङ, फेक वेबसाइट दङ, बिदिनो बायदिसिना गोबां फेक माने सार्भारफोर दङ, जेरावनोखि नोंथांनि डाटाखौ कालेक्ट खालामो, बिनिफ्रायबो हेक जायो। आरो गोबां रोखोमनि गेमिं बायदि बायदि रोखोमनि एप्लिकेशन्स, जेरावनोखि बायदिसिना बानायनाय, दा गोबां माने सोलायलांगासिनो आरो गोदान बेफोरखौ एप्लिकेसनखौ प्रभाइड खालामगासिनो। बिनि गेजेराव मोनसे जुदि नोंथाङा इनस्टल खालामना लाफ्लांदोंब्लाबो नोंथांनि डाटाखौ बियो कालेक्ट खालामनो हानाय नङा, नोंथांनि चेनेलखौ बियो हेक खालामनो हानाय नङा। थ' लोगोफोर, इउटिउबा मा सेटिंस प्रभाइड खालामदों बिनि थ्रुयै आं नोंथांमोननो खिन्थानि, नोंथाङाबो दिनैनो दानो बे खामानिखौ मावनानै लाखा। अके, बियो नोंथांनि YT स्टुडिअ'नि सिङावनो दङ, बिनिफ्रायनो नोंथाङा डाइरेक्ट खालामनो हायो। स' बोरै खालामगोन भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। आं बेखौ बेक लांनि। नोंथाङा नायनो हागोन, आङो बेयाव YT स्टुडिअ'खौ अपेन खालामबाय। बिनिफ्राय नैबेयाव गोजौआव नटिफिकेसनाव आं क्लिक खालामगोन, मानो होनबा इउटिउबा गावनो नटिस हरखादों। ओमफ्राय नटिफिकेसनाव फैनानै नोंथाङा बे इउटिउबनि नटिफिकेसन, इउटिउब हरनायखौ नायनांगोन। नोंथाङा नायनो हागोन, बेयो प्रटेक्ट योर चेनेल फ्रम मालवेयर, टार्न अन इनहेन्स सेफ ब्राउजिं बिफोर डाउनलडिं फाइल्स इन क्रम। बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेफोरबायदि
नुनो मोनगोन विंडोज बेयाव गासैबो बिनि सोमोन्दै लिरनाय दंजोबो जेराव जिखौ आं नोंथांनो खिन्थादों अके दा नोंथाङा डाइरेक्टलि मा खालामनांगोन मेनेज इनहेन्स सेभ ब्राउजिं फार्स्टआवनो नोंथाङा बेखौ नायना लाग्रोनांगोन जे गोजौआव नोंथांनि बे कर्नाराव नोंथांनि इउटुब चेनेलनि जिमेइल नंगौना नङा नंगौबानो नोंथाङा बेयाव मेनेज इनहेन्स सेभ ब्राउजिं बेयाव क्लिक खालामदो आरो नङाब्ला बै इउटुब चेनेलनि जिमेइलखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन थ' मेनेज इनहेन्स सेभ ब्राउजिंआव आं क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा डाइरेक्ट नायनो हागोन बेयाव इनहेन्स सेभ ब्राउजिं बियो आंना टार्न अन माने आं बेखौ टार्न अन खालामखादों जुदि बे टार्न अफ बा बेफोरबायदि दङब्ला नोंथाङा बेखौ टार्न अन खालामनानै लानांगोन अके बेयावनो लिरनाय दंखायो प्रटेक्शन एगेन्स्ट डेन्जारियस वेबसाइट डाउनलड्स एन्ड एक्सटेनसन्स स' लोगोफोर बियो बिराद सिकियर बेखौ नोंथाङा अन खालामनानै ला बेफोरबायदिनो आरो जुदि नोंथांनि जिमेइला बेयाव इउटुब चेनेलनि नङा अब्ला जिमेइलाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेनिफ्राय नोंथांनि बबे मोनसे जिमेइला इउटुब चेनेलनि बेयाव सेलेक्ट खालामनानै बेखौ बेनिफ्राय बेफोरबायदि सेलेक्ट खालामनानै नोंथाङा बेखौ अन खालामनानै लाब्लानो जाबाय अके